हेलो लोगोफोर गासै नायगिरि बिथांमोनखौ आंनि इउट्युब चेनेलाव बरायहरबाय लोगोसे आसा खालामो बुहुमनि बर'फोरखौ मोजाङै दङ होननानै आङो दिनै मोनाबिलिनि खबर लाना फैदों नोंथांमोना फारियै नायलांदो से नाम्बाराव दङ आङो बे खबरखौ जाहैबाय बांसिन कोविड-19 कर'ना भाइरासनि सोमोन्दै नोंथांमोननो फोरमायना होगोन माने से नाम्बाराव दङ इन्डियायाव कर'ना भाइरास बा कोविड-19आ गासै 7600 जन जाबाय माने 7600 जन जाबाय आरो थैनाय नङा दे बेयो गासै थैबाय 249 माने 249आ थैबाय आरोना इन्डियायाव खमायाखै दे बारायदोंसो दाख्लै 3000 मोन जेब्ला प्रमद बर' सारा 3000खौ 30000 हामफ्राङो होनबा 3000ल'मोन दा 7600 जाबाय दे ओमफ्राय थैनाया दाख्लै खममोन दा 249 जाबाय ओमफ्राय इटालियाव नाय इटालियाव गासै 1,47,577 जाबाय आरोना 1,47,577 जाबाय आरो थैनाय नङा दे बेयो बारायगासिनो दे ओमफ्राय थैनाया गासै 18,849 जाबाय नै दाख्लै बेसेबांथ' नङामोन दा 18,849 कर'ना भाइरासआ बारायगासिनो दे इटालि बे थैबाय आरो 18,849 जन थैबाय बवा मामुलि नङा दे ओमफ्राय 3 नाम्बाराव बे हाइस्ट थैनाय दे हादराव बे बुहुमनि मादाव मा होनो इटालि हादरावनो बयनिफ्राय बांसिन थैबायनो 18,849 जन थैबाय आरोना ओमफ्राय इउएसए आव नायदे सेकेन्ड दे बे इउएसए आव गासै 5,03,177 जन जाबाय आरो मा होनो 5,03,177 जन जाबाय आरोना थैनाय नङा बियो ओरैबायदि बुरजा ओमफ्राय थैनाया गासै 8,761 दे इउएसए आव बे सेकेन्ड दे वर्ल्डनि ओमफ्राय स्पेनआ जाहैबाय थार्ड नाम्बाराव दङ बे भाइरासजों भुगिनांनाया स्पेनआव गासै 1,61,852 जन जाबाय आरोना 1,61,852 ओमफ्राय बाव थैनाया बेसेबांनो स्पेनआव 16,353 16,353 जन थैबायनो दे ओमफ्राय नैबाव नायनै फ्रान्सआव गासै 1,24,869 जन जाबायनो दे फ्रान्स हादराव ओमफ्राय थैनाया गासै बेसेबांनो 13,197 जन थैबाय दे फ्रान्स हादराव ओमफ्राय इउकेआव नायनै इउकेआव गासै 73,758 जन जाबाय आरोना थैनाय नङा बे 73,758 जन जाबाय ओमफ्राय थैनाया गासै 8,958 माने 8,958 जन जाबाय आरोना ओमफ्राय दानि नायदो गासै बुहुमाव दे बुहुमनि गासै माने बुहुमावनो वर्ल्डआवनो बेसेबां जाखो नायदो गासै 17 लाख दे 17,13,971 माने बेसेबांनो 17,13,977 जन जाबाय आरो ओमफ्राय थैनाया गासै बेसेबां थैखोनो बुहुमाव 1,03,772 जन थैबाय आरोना ओमफ्राय गासै बै 17 लाखनि गेजेराव बारग'फिनबाय जाहैदों 3,88,553 जन दै 55 जन मा होनो 3,88,555 जन माने बारग'फिनबाय आरो होमबा जों हमनो हाबाय बुहुमाव बेसेबां 1 लाखनिबो बारा थैबाय आसा दिनैनि भिडिअ बेखिनियासो नोंथांमोना गोबाव जाबायमोन माने बिदि आपडेट मोनैया बेखायनो आं बे आपडेटखौ होनाय जादों बाय बाय लोगोफोर।